नोंथांमोनखौ आंनि एस ब्रह्म इउटुब चेनेलाव बयखौबो फिन खनसेबाव बरायहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोनहा आंनि भिडिअसफोरखौ जोबजासिम नायलांगोन आरो आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामगोन शेयार खालामगोन आरो आंनि चेनेलाव गोदानबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनांगोन बेखौनो आसा खालामनाय थाबाय नोंथांमोननिसिम आंहा नै दा मोसौ लायनो नागिरदों मोसौ लायनो लोगोफोर मोसौ रावबो गैयाबा सम लायनांगौ ओइ नाय मामिबो दङ बिखुनजो आंनि बिखुनजो सिख्ला सानैजों लायनो नागिरदों जोङो बारि खना बेखायनो सानैजों फैबाय आरो गियोबोना गिनांगौबोना आजिखालि फाइनालि लोगोफोर मोसौखौ मोनफैबाय नै मोसौखौ लांनोसै जोङो मामिजों आंजोंहाय नैबेबो मासे कभार डान्स फैगासिनो दे लोगोफोर नोंथांमोनहा नेनानै थाथ'दो नायलाय लोगोफोर हाखर हाला बरिया नुबावदोंसो थेवबाबो जागाखौ ओइथिं स्लुइस गेट दंमोन नै माब्रै मोसौ चला जागाया नै बिथिं स्लुइस गेट दंमोन नुहुरासै बेखौनो होलांगासिनो जों मोसौखौ ओमफ्राय नै लोगोफोर जों मोसौखौ खाबाय आं खायासै मामिया खाबाय आरो खाजोब्बाय जों माबा 1 2 3 4 5 माबा एसेनोसै दिनैनि भिडिअआ थेंक इउ आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय जोबजासिम